अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअआ गोबावसिमोन नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन नाथाय खालामाखैमोन नाथाय दायो आङो शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम आङो लानानै फैबाय थांनाय सप्तानि भिडिअमोन बियो थ' जोङो बेंगलाव थांदोंमोन आरोखि थ' बेंगलाव थांनानै बेवहाय माने माखासे जाथि बंसफोरजों लोगो लाज्लायनो जोङो थांदोंमोन थ' बेवहाय जोङो साहा लोंगासिनो दङ मा लाखो लादु लाबो 20 लामानि नेमथि होननाय मोनसे जायगानि दखान बियो बेयाव हाबनानै बायदिसिना लाबाय आरोखि बेखौनो आइसक्रिम लाबाय औ बाबारे ओइस दायो ओंखारबाय थांगासिनो दं दायो फाइनाली दायो जोङो बेंगलाव सफैबाय थ' नोंथांमोना नायलांबाय थादो मा एक्टिभिटिसफोर जागोन बेयाव सफैनानैहाय दायो जोंखौ जिरायनो होबाय नाजावबाय ना बिराद मोजां लोगो मोनज्लायबाय खुसि जालायबाय गावजों गाव ओमफ्राय दायो जोङो जिरायबाय थ' बेखौनो नोंथांमोनजों आरोबाव शेयार खालामबावबाय माने बिराद गोबावसैमोन आरोखि न'खरनि मानसिफ्रा थाङैया जाथि बंस'खौ लोगो हमैया थ' बेखौनो आरो लोगो लाज्लायहैबावबाय आरोखि दै बावबे दाबो बे माखौ मा होनो बे साख्ला होननाय जामनि दं मा जानो बेनो साहानि लोंखाबाय जाखुंसै जानना दे आं लोंनो मोनाखै आबौमोननावनो फैदों जोङो ओमफ्राय दं आबौ मा गामि होनोथाय नोंसिनिखौ पश्चिम साताली ओमफ्राय आबौ बे टट' भाराया बेसे गोजान दं बबेनिफ्राय टट' भारा माने टट' भारा बारा गोजान गैला भारानि बेसे गोजान दङ टट' भाराया आबौ दे 20-30 किल'मिटार जानाय 20-30 किल'मिटार टट' भारा बारा जागोन ने बारा गोजान गैयाथ' बेजों खाथिनो हासिमारा बारबायथ' मोनो बारा गोजान गैला ना टट' भारा आच्छा नै दाख्लैसो थांना फैदोंलाय जोंनाव टट' भारानि सासे नेपालि मास्टर गावसोरनाव लिंबोबाय थायो ओमफ्राय जोंहा गैया फैनोनो रोङा थांथ'ला दिनै मालाबा आलदा सम फैनानै थांसै ए गासिबो जोंनाथ' दिनै फैदोंना फैयाखैथाय मिस्ट्रिफ्रा दायो जोङो न' गोदान नायनो थांगासिनो दङ आबौनि न' गोदानखौ दाबो थ' आबौनि न' गोदान नायनो फैबाय बेनो नै बिराद मोजां बानायजेनबाय वाव थ' जोङो बेंगलाव दंफैयो ओमफ्राय नुबाय गासैयावबो बेंगलावहाय गय बिफां बा बांसिन बिफांफोरजों बुंफबनाय फैनानै मोजां मोनफैबाय आरोना नायदो नै
गय फिथाइफ्रा मोनसे न'खराव आरोबाव थांबावनोसै बेरायहैनोसै गासिबो गयानो गयजोब पश्चिम साथाली थ' जोङो दायो दंफैयो बेंगल पश्चिम साथाली बे जायगायाव दंफैयो थ' फैनानै मोजां मोनबाय जोंनि आसामनि बादि नङा मानसिफोरखौबो एसे खमसो मोनफैदां जायगायाव फैनानैहाय जोंनियावथ' बिराद बुरजा मानसि थायो बेफोरबादि आरोना वाव दायो जोङो गथ' फिसाजों आंजों नोंथांमोनजों फैगासिनो दङ बिराद बुरजा बेरायनो फैदों जोङो ओरैनो वाव ओरै खामानि मावगासिनो दं नै माखासे मामि नै आंनि मामि जादों मामि wow ओरै नाहर ओरैबो गय सारिय'फाले गय बिफां दा जोङो बिसिनाव थांगासिनो दं नै दायो जोङो बिसिनाव फैलायबाय ओरै न'आवबो लुदों साइड में बोगा दो ऐसे लेसी दो जेरे पे अंदर जेरे दे आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो जोङो आरोबाव माने बेंगल जायगाखौनो बेरायनो थाखाय मोनसे जायगायाव फैबावबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि जायो जोङो दसे ओंखारफैलायबाय बेहाय ओभारब्रिज दङ थ' बेहायनो जोङो दसे बेरायग्लांनो होननानै फैबाय आरोना बे लामाया मोनसेया जाहैबाय जयगाव थांदों आरो मोनसे लामाया जाहैबाय सिलिगुरियाव थाङो बेबायदि मोनसे गोजौ ओभारब्रिजआव जोङो बेरायफैदों आरोखि दसे
머리 끌어오냐 시키줄라 아왜 큼신 마비 दायो जोङो बेरायखांनानै लामा लामा न'आव थांगासिनो दङ माने ओभार ब्रिज मोनसे जयगाव थांनाय मोनसे सिलिगुरि थांनाय लामा ओभार ब्रिजआव थांनानै टाउन सहर एसे बेरायनानै दायो जोङो बे आबौमोननि न'आव फैफिनगासिनो दङ बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय थ' लामाफ्राथ' सारिय'फाले बांसिन हाग्रा गोजायानो बिसिनानै जा दं नै बियो रेल गेट थ' नायलांबाय थावबानो जाबाय नोंथांमोना अमा गाखोलायखायो अस्ट्रेलियान क्रस जाबाय थारमाने लकाल बुन्दा मोनबाय आरोखि नैबे खासिदां जानो बेनिनो जरा बेनि लांनाय थ' दायो जोङो आरोबाव ओंखाम जाखांनानै मोनसे न'खराव थांगासिनो दङ हाग्रा बागान फैगासिनो दं जोङो एकदमबारे हाला हाला फैगासिनो दं आरोखि बै लामा सेरदों थ' मोनसे न'खराव थांगासिनो दङ दायो गासिबो सिगुनबारि गोजाजोब सिगुन बागान सानाबो हाबनोसै मोनालाय हैसिगोन आरोखि ना बे न'आवनो जोङो थांगासिनो दङ दायो